नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर। बेनिफ्राय आं भिडिअ लाबोयैया गोबाव जाबाय, मानोना आंना मबाइला बया जाना दं नालाय, ओंखायनो भिडिअखौनो लाबोनो हाथारला आङो दानिया। बेनिफ्राय दा आङो मोनसे जायगायाव थांहांदो, नलबारि लेवा दल होननायाव। बेनिफ्राय जोंहा आब' हरनाय दं नालाय, बिसानि बिबनांनि हाबा दिनि, बेनिफ्राय बेयावनो थांहांदो जोङो। नोंथांमोनाबो नायलांनो गोसो दंब्ला नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना थौफाबाय थाबानो जाबाय। थांबाय दं जों दा, नै आंजों लोगोसे आंनि बोराय दंफायो। हेलौ, जोंहा आरो सना दङ नै। हाय नर सना, हाय। बेनिफ्राय आरो जोंहानि आब'मोन थांगोन, बिसोरखौ जोङो दा ससे बैयाव लोगो हमहैनोसै। लोगोफोर थांबाय दं जोङो दा नै, इनिफ्राय बाजाराव मा होनोमोन बेखौ, स्ट्रबेरि, नै स्ट्रबेरि जानोसै जोंहा। स्ट्रबेरि बायना लाबोबाय। आंखौ मिनिबाय दं नै लोगोफोरा आंनिया। सना, ओइ आबै मा जायोमोन जोंना आबै ना? आनै जायो, आनै नै। लोगोफोर थांबाय दं जोङो दा नै बाजाराव, स्ट्रबेरि लाना फैबाय जानोसै। बेनिफ्राय आंजों लोगोसे दंफायो नै लोगो माखा। बेनिफ्राय जोङो दा थांबाय दं, दा मोनहैबाथाय देखायसिगोन आङो हाबा लाहानि न'खौ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जासोदो बिसोरो मालाय बायना होनायखाय, गोथाव गोथावनो। मा कम्पानिनिहाय बेहायलाय? लोगोफोर मोनबाय नै, ससे थांबानो मोनसिगोन। लामाया मार फिसाथार। आंना बिब'आ ना सनाया आरो जोंहाना जिउआव। Ini bisa saja. Ayo. Oh iya. Ayo. Nunjuk kodan ke, mana yang lapan ini nama? Mana yang lapan ini kodan ke? Mana yang lapan ini? Macam mana? Apa dah lain? Dia bertanggapan lain. Ini premar pande. Mon museng gila, dia kita hari ber. Kau tahu apa? Jangan lah kena. Mak kalam lagi dan selesai. Hah? Huru sana huru. Huru lihat tangan ini mamar, masih yuk. Ini aku cuma. जोङो थाबायनो बेरायनो थांनोसै, बै गैजा हाथरखि नायग्रा न' दंनो। Yes. अभी मजा आएगा ना भिड़ो। बेरायनो थांनोसै बिसिनि गैजा दसे, ओंखाम जाथ'वाखैयानो। हाय लोगोफोर, ना हरदो खेमसे। बोरैबा गोजा थानाय आंनिया लोगोफोरा ना हराबोनो। सना उमिया बाया दा लानो होबाय, माबादो मा होनो मन्दिर
फुख्रि गेदेर दंसोगारोहाय नै फुख्रि गेदेर नै बिखैजाबो लामा फिसा सानाव दं मा बैखैजा हाथरखि नायग्रा न' दंनोहाय बेखौनो नायनो थांसै जोङो दा नै लोगोफोर हाथरखि नायग्रा न'आ बेनोनो नै इनिफ्राय जाथ'दोना जाथ'वाखैथाय बेनो इनिफ्राय जोङो दा एसे बेरायहैनोसै लामाखैजा टुकुलु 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 लु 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 ओ ओ Ayo nonne Bay dong,ซึ่งนะคะเดี๋ยวทำไปดูดันมีอะไรนะพี่ขังมาเลยมีอะไรนะพี่ขังไปนะสำชีโนเกอร์ได้นะพี่ไปซึ่งดันทางไปดองค่ะเดี๋ยวทำไปดองคำจานเซยเนยน้ำหมู여기 산나는 그렇게 가방든.บีใบเซล 목숨등. นั่นนะทางนั้นเซย 산내 부르. 산내야. nương nó thúc khơi nạc cái ra kìa